आदायनि थाखाय नोंसोरखौ दिनै मैदोमा हमनानै लाबोनाय खोन्थालाय खोन्थानाय मादायनि थाखाय हमना लाबोनाय ना हिन्जाव दंना गैया दंमोन गथ' गथाय दंना गैया गथ'आ साबेसे सानै सानै गथ' थाबाय गथ' गोनां गथ' सानै दोङो आरो हिन्जाव दंखायो थेवबाबो नैबे सासे हाबा जायै हिन्जावखौ नों लादोंमोन दा लानानै दोनदोंमोन ना नों गुवाहाटियाव दोनदोंमोन दा मोनसे रुमावहाय एखेलगे जमा दंमोन दा बेसे बोसोर जाखो नोंसोर थानाया बेजों बोसोरथाम जाबायमोन खुलुमबाय राङापारानि जिरिना बर' आरो बिनय बर' बिसोरखौ मोनसे रुमाव थानायनि थाखाय हमनाय जाबाय बिनय बर' हौवासाया बेथ' हाबा जाखानायसो हिन्जाव दोङो आरो गथ' सानै दोङो बे गथ' सानै थानानै हिन्जाव थानानै न'खरखौ खबर लाया जिरिना बर' सासे सिख्लाजों रुमाव थानानै बेफोरबायदिनो 3 बोसोर जाबाय 3 बोसोरनि उनावबो बियो हिन्जावखौ खबर लाया गथ' गथाया बोरै दोङो थाखा फैसा नांगोना नाङाखै गथ' गथाय फरायनाय खरसा बा हिन्जावा मोनजादोंना मोनजायाखै गावनि उदैखौ आदारखौ माने जानानै माने हिन्जावथि मा गथ' गथाया मोनजादोंना मोनजायाखै बेफोरखौबो खबर लाया बेफोरबायदिनो राङापारानि जिरिना बर' आरो बिनय बर'खौ हमनाय जाबाय जोंहा बयजोंबो सिनायजानाय मैदोन बसुमतारिया ब्रादारा दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला आं फार्स्टआवनो नोंथांमोननि सेराव एसे क्लिप होग्रोखाबाय दा भिडिअखौ फुल जोबजासे नायब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन बिनय बर' आरो जिरिना बर'खौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मा बुंनो सानो एसे फोरमायहरब्लानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम जाहाथे गासिबो भिडिअखौ नुनानै एसेबाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हायो आरो एसेब्लाबो बुंहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला आजिखालि हाबा जानायब्लाबो ओरैबायदि ओंखारदों गथ' गथायखौबो मिथिया हिन्जाव दोङो नामा मिथिया आरो हिन्जावफोराबो हौवा थाखानानै सोरजोंबा जाम्बा हौवाजों खारसनलाबायो बे जाम्बा हौवायाबो सोरबा मुस्लिम जाहैयो सोरबा एसामिस जाहैयो सोरबा मा जायो बाङालि जायो थिग बेफोरबायदिनो सासे वेस्ट बेंगलाव सासे बर' सिख्लाया थांदोंमोन वेस्ट बेंगलनि सासे सेंग्राजों जोंनि बर' सिख्लाया मोजां मोननानै थांदोंमोन ओमफ्रायो मा जाखो दिनैनि दिनाव बियो गाबै फेसबुकनि इन्स्टानि गेजेरजों बुंहरो आङो गुबुन हारिजों जुलि जानानै दिनै पस्तायबाय अब्ला जोंबो सिगां बुङोमोन बेखौ नोङो गुबुन हारिजों थांस्लायस्लाय जोंनि बर' हारिजोंनो बा जोंनि बड'लेण्डआवनो इमान मोजां हेन्डसाम सेंग्रा दोङो बेफोरजोंनो नों थाबानो जायोना होननानै अब्लाबो जोंनि बाथ्राखौ बियो दोनथ'नानै बा जोंनि बाथ्राखौ केयार खालामालासिनो दिनै वेस्ट बेंगलाव बाङालि हौवाजों हाबा जाहैदों दिनै ओरैबायदि बुजायो गथ' सासे दोङो अब्लाबो बिमाया अबस्था गैला बुयो हिन्जावखौ अबस्था गैयै खालामदों बुयो अब्ला नोंथांमोना साननानै नाय बर' सेंग्राजों हाबा जानायमोनबा नोंनि अबस्थाया बेफोरबायदि जागौमोन जानांगौ नोंनि खाफालाव जानाय नङामोन आरो गासिबो सेंग्राया सेम जाया बे बाङालि हौवाया नोंखौ बुदों दिनै बर' हौवाया नोंखौ अनगोनबो जानो हागौमोन नोंनि खाफाला मोजां जागोनबो जानो हागौमोन एक्सुवेलि बुंनो थाङा आङो जे सोरनिबा लाइफआव बेफोरबायदि जायो होननानै माने रावनिबो खाफाला सेम नङा नालाय नोंनि खाफालाव बेफोरबायदि लिरनाय दङ नामा होननानै अब्लाबो आं बुंनो सानो नोङो माबा मोनसे खामानिखौ सानै हयै मावोब्ला नोंनि खामानिया जाफुंनाय जेबो गैया नोङो साक्सेस जानोब्ला बे खामानिखौ नाजाथाबनांगोन बे खामानिजों लोगोसे खारफानांगोन अब्लासो नों साक्सेस जागोन बेनिखायनो बुङो बेफोरबायदिखौ जोङो नुनानै जोंनि बर' हिन्जावफोरा मानो गिया जे गथ' थाखानानैबो हौवा थाखानानैबो गुबुन हारिजों हाबा जानाय खारसननाय आरो बे हिन्जावा मानो बे बिनय बर'जों दा नै जिरिना बर'आ बिनय बर'आ जि हिन्जाव दोनखायो गथ' दोनखायो नों मिथिगोना मिथिया बेनि लाइफआ जे बेलेगथि साइड जाखानादों नों बेजोंनो रिलेसनाव थानो मा दरकारमोन एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला बिराद गोलाव जागोन भिडिअआ दा नायग्रोना ला जोंहा मैदोम ब्रादारा मा बाथ्रा बुंखो हमनानै जोबोद मोजां खामानि मावदों जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरा बरबाद लामायाव थाङा गाज्रि लामायाव थाङा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गाज्रि लामायाव थाङा आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोनानै आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायदों एसे फोरमायहरलायदो आरो थेंक इउ स' माच नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय दासिम चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ शेयार खालाम दे नायग्रोनानै ला जोंहा मैदोन ब्रादारा मा बाथ्रा बुंखो आरो बे जिरिना बर' आरो बिनय बर'आ मा बाथ्रा बुंखो नायग्रोना लाबानो जाबाय दे खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ फैफिनलायबाय दिनै गुवाहाटी मोनसे जायगायावहाय मैदोम बसुमतारियाहाय हमनानै लाबोनो हालायबाय मानो होनोबा न'खरनि कमप्लेन दोङो
रायजो राजाफोरनि कमप्लेन दोङो दिनै लाबोनो हादों जोंहा राङापारानि नानि मा नाम नोंना खोन्थाहर जिरिना टाइटेला मा जिरिना बर' मा गामि नोंना माइनावस्रि राङापारा औ ओमफ्राय नोंना मा नाम हा बिनय मा जायगा नोंना हा राजाबिल रुपुहि हा मा दायनि थाखाय नोंसोरखौ दिनै मैदोमा हमनानै लाबोनाय खोन्थालाय खोन्था ओरैनाय मा दायनि थाखाय हमना लाबोनाय गोबारलाय आङो खोलानायनि थाखाय लाबोदों आरो नोंना हिनजाव दंना गैया दंमोन गथ' गथाय दंना गैया गथ'आ साबेसे सानै सानै गथ' थाबाय गथ' गोनां गथ' सानै दोङो आरो हिनजाव दंखायो थेवबाबो नैबे सासे हाबा जायै हिनजावखौ नों लादोंमोन दा लानानै दोनदोंमोन ना नों गुवाहाटियाव दोनदोंमोन दा मोनसे रुमावहाय एखेलगे जमा दंमोन दा बेसे बोसोर जाखो नोंसोर थानाया बेजों बोसोरथाम जाबायमोन रायजो राजा नोंथांमोनहा खोनानो मोनबाय जानांगौ जोंहा नै फंबायाहाय जोंहा नैबे जिरिना बर'खौहाय लानानै दोनदोंमोन जाहैबाय 3 बोसोर आजि बेहा माने गथ' सानै दंखायो आरो बेजों लोगोसे गावनि बिसि दंखायो आरो बेहा जाहैबाय सासे सिख्ला हाबा जायो बियो गुवाहाटि मोनसे जायगायावहाय फैनानैहाय हाबाथ' लायाखै बिदिनो लिभिंआव थाबाय सानैजों जमा थायो न'खरखौ खबर लाया गावनि गथ' गथायफोरखौ खबर लाया गावनि न'खरखौ खबर लाया नै बे खेत्रआवहाय थारमाने न'खरा कमप्लेन हरनायलाय नैबे जिरिना बर' बेजों लोगोसे नै जोंहा मा बिनय बसुमतारीखौ मैदोम बसुमतारीयाहाय थांनानैहाय उद्धार खालामना लाबोनो हालायबाय दा नोंथांमोनहा नायनो हागोन माबायदि नोंथांमोनहा कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरनो हागोन नोंथांमोनहा माबायदि दायो नोङो मा बेखौ लागोन ना लाया नों बेखौ लागोन ना लाया जिरना नोंखौ सोंदां हा बेखौ लागोन ना लाया नोङो बेखौ नोङो लागोन ना लाया नों बेखौ लागोन ना लाया हा लागोन ओमफ्राय हिनजावा हा मा होनदों सानै नोंनि हिनजावा मानथि जाबाय लानायनि हा जाबाय नोंना हिनजावा न'खरा मानथि दंना गैया हा दोङो नोंनि न'खरा नोंखौ लानो थाखाय नोंखौ पारमिसन होदों ना होआखैब्ला नों बेखौ मानो दिनैसिम बेवहाय दोनदों नोङो मानि थाखाय न'खरफ्रा कमप्लेन फैदों नोंहा गामिनिफ्राय मानो कमप्लेन फैदों मानो फैदों मानि थाखाय फैदों मानि थाखाय फैदों खोन्था नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायदों नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा मानो होनबा नोंथांमोना अनेक भिडिअ नुखायो मैदोम बसुमतारीयाहाय गुवाहाटियाव थानाय दाब जायगायाव थानाय मानसिफोरखौ रिकभार खालामो आरो बेल' नङा गुवाहाटि सिटिल' नङा दाब जायगायावहाय दङब्ला गासै जोंनि आसामाव बबे जायगायाव दङ आङो कभार खालामो नोंथांमोनहा जास्ट आंखौ मोनसेल' फन खालाम मोनसेल' मेसेज हर ओरैबायदि मानसिया प्रब्लेम जादों निस्सय मैदोम बसुमतारी हेफाजाब होगोन दायो नै सानैखौ जों रिकभार खालामलायबाय दायो न'खरनि मानसि फैबाय दङ बिनि बिदा बिनि हिनजाव बायदिसिना माने न'खरनि मानसि फैबाय दङ दायो लांगोन जों लिखित'भाबै लिरनानैहाय जों बिसोरखौ हगार